हाब माथो बोथोरालाय दोमैलुलु अखाबो हाहांब्रा। थाइट बुरबाव दा बायदि बैसागु बोथोर फैनायलाय बोथोरा बिदि जाखायोना न' सादाना तोद साला लाव गिटार आं दामनि माला दामनो रोंफेरा नोंलाय देलाय दम दंबा रानु मण्डलनि सल'खौ दामलाय। हेट न' मा होनदों बिलाय दामनो देखायनो नै नाय देलाय दामना देखायलाय। नै नाय दे दाम दे। ओइ बांबुला रलाय। अ गोलाव मा खबरलै? बा माथो बहा थांनो नोंलाय? बिबि लोगो मोनदोंमोनलां। मालाय बिबेलेखौ रांलाय लाथांना नोंसोरफोरा नाग्राग्रानो गिटारखौ नों बेनाव थुनाय नो देखाथ'नो आइया होमारबाय। आं खोनारा बुंदों खलालानो। ओइ जारलासोलै। ओइ बांबुला मालायफोरालाय माथो इउटुबाव भिडिअ बानाय फैसा खामायबाय दंब्रा। जोंहा बानायनोसै खोमा। फैसा दंजायो नोंहा? फैसा दंजायो जाम्बा। फैसाखौ सोरनावबा लाथ'नोसैब्रा उनावबा मोनफिनखागोन ना बिजोंनो होफिनसै। हाबाब फैसाखौलाय सोरनाव मोनथ'गोनलै? फैसाखौथ' आं बिना नायलै थांखिखौथ' खालामनांगोन। हाब नंगौ अ थौ बिदिबालाय मोजां खामानियावलाय माथो मोनमारगन अ थौ होनबालाय थौ खुलुमबाय आदा। खुलुमबाय आदा। जागोन दे। ओमफ्राय खबरफोरा मामोन? अ आदा खबरा मानो जोंनो एसे फैसा नांगौ जादोंमोन। अ मानोबाफोर नांगौमोन? औ आदा जों मानि साथामसो दखान होनो नागिरदोंमोन बेनिखायनो जोंनो एसे फैसा नांथ'गौ जादोंमोन। औ आदा औ बिदिनो मानसिफोरा फैसा बिना लाङो खामानि मावनो होननानै नाथाय फैफिना। एबार नोंसोरबो बिदि थगायोब्ला आं सासेबो नागारनाय नङा दै। दा बेसेबां नांगौ? माबा आदा 50,000 जाबानो जागौमोन। फैसाखौथ' आं 50,000 बाबो हरगोन नाथाय 6 मासनि गेजेरावनो फैफिननांगोन नङाबा नोंसोरखौ सासेबो नागारनाय नङा। जागोन आदा जागोन जागोन। फैथारगोन जोङो। नो अ लाबो आदा। दे होनबा आदा थाथ'लायदो। औ दे। थाथ'दो आदा। थांसै। ओइ एक्सिडेन्ट जागौमोनलै। एक्ट्रिसा बिनो जागौमोनलै। मा लानोसै रायलायनोसै नामा? थौ रायलायनो थौ। मोसाथु रलाय बेथ' हस्पिटाल साइकेलसो। अ नोङोथ' मा फामाव गारदैलाय होनसय थौ हाब मानसियानो माथो फाथो सेना बायदिसो। होद लफाय साला फामा गारदों ओइ मा सिख्लाया फैग्रोदोब्रा सिख्ला फैबाथाय हो मिथिबाय अ नंगौ जाहाथे जोंखौ मोजां मोननायनि थाखाय मिथिबाय। ओंखाम हमना लाखा फैबाय साला खामाग्रा नोङो साला खामाग्रा साला सिख्ला फामाग्रा नोङो साला खामाग्रा नै ला नोङो बामब्ला इनिलै थांबाय सिख्लाया। मा सिख्ला थांबाय हे ओइ मिस्टेक जाबायलै ना मिस्टेक जाबायलै दानाबा जाला गोलाव थु जारलासो जाबायलै दानाबा थु माबार नोंसोरखौ हेद बेयावसो दं हरदैसिलै गोलाव फै अ माथो सावसुसोलाय फै र' थांनि माथो खालामनोसैलाय अ जिराय जागोन दे। ओमफ्राय मेना जोंना जाद्रायाखिसैलै नाय जाथारदो। औलै जों बारा सिख्ला सोनाबाय ना साइकेलखौ ओं साला गावबो जाम्बालै बे गोग्गोमै मोनदों खिन्थु। बेफोरखौ बाद दोन ओमफ्राय जोंना भिडिअनि खोथाया मा जाखो एक्ट्रिसा रेडि जादोंना जायाखै? बेनोथ'लै माथो एक्ट्रिसखौ नागिरना मोनला। मा एक्ट्रिस नागिरना मोनाखै? ओहो बिदिब्ला मोनसे खामानि मावनोसै मा जायनि सिख्ला लाबोनानै एक्ट्रिस खालामनो हायो बेनो एक्टर जानो मोननाय। मा नंगौ
गाबोन नायसै बिदिबा नै न'टानाव कनेक्ट खालामनोसै आं नायनोसै सोलाब नायो देलै जायखिया सासे जाबानोथ' जाबायना भिडिअ ओंखारबानो जाबाय खिन्थु एक्ट्रेसखौ बांख्रबलायनाय गैया थै बिदि सुटिं खालामबा बांख्रबलायनो थाखायना आं बोरै सहायनो हानो थै सुटिं हैनो थाखायना नै न'टानाव कनेक्ट खालामनोसै आं थाथ' हाथारगोन नायो लाबोनो जायगाया बेनो नामा थौ ओइ जनाफाय ओइ मा जोंनो सासे हिर'इन नांगौ जादोंमोन मोनसे भिडिअनि थाखाय अरे सोरनोसोलाय मा हिर' नांगौ हो अरे नों जोंखौ सिनायाखै आं सुनिल गारि ड्राइभार नों गारि ड्राइभार ओमफ्राय नों सुनिल अरे भाई बियो बांबुला आङो सुनिल गारि ड्राइभार अरे बुजिबाय आं नों सुनिल नों बांबुला ओइ मास्टारा बेनो नामा खर'आव खामानि होनो नामा बेनालाय जागोन नालाय बेजों बुजिखाबाय आं गासिखौबो औ सानैबो आंजों बासि लानो हागोन ओइ खर'आव टिकेट दंथ' बेना दङ ओरैनो थाग्रा जायाथ' हैद जागोनलै माखौ टेनसन लादों नोंलाय साफा सिख्लाफोर दंबायसो बिनाव रकस्टारनि मास्टार बावसो थौदोल' सिख्लाखौ मोनबागोनथ' है थौदोल' नोङो थौ होनब्ला थौ माबायदि हिर' नांगौ नोंसोरलाय मोनगोन सिन्था दा खालाम मोनबागोनथ' मोनो मोजांखौनो मोनो बिनाव थौ मोनबागोनथ' औ मोनोलै मोजां थाखायो बिनाव ओरैनो थाग्रा जायाथ' मा टेनसन लादों नोंलाय नों थौदोल' जाथारगोन नालाय बेजों है जायगा थांसै दानो मोनफैबायानो हेद मानसिया खर'आव टिकेट दंनो गैयालै थौ दा सानदों दासो है मोनबाय जायगाया मोनबाय ओइ सेंग्राफोर बिसोरनो हिर' नांगौनो बिसोर भिडिअ बानायनो नागिरदों मा हिर' नांगौ मा खारखारलै ओइ बुरजाखौ माथो सेंग्राफोरजोंसो जाबाय खोनालाय जागोन बै सेंग्राफोर गारिया बया जाबायलै नारनांसिगोनसो मा इदि मा नारनि नारनोसै होमबा नार दे दाबो सिटार जाया नामा साला बिसोर जोंखौ एक्टर बानायनानै लांनो होननानै गालामारबायसो बिसोर जोंखौ थ' थांफिनसै गोदाव सोरावलै प्रिपेयारखौनो गेलेनोसै जा लाखि बैनो मोनदाखै नों सिख्लाया अ मामोन आदै हाब आदै मा होनखोलै बिलाय मा होनखोना थ'के आंखौ बोराय नुयो नामा अ माने नुनायालाय नुवा थेवबो सानफ्राङो आरो ओमफ्राय मामोन माने आं फंसे खोथा सानदोंमोन जोङो मोनसे भिडिअ बानायनो नागिरदोंमोन साउथ स्टाइलनि अ नंगौ नामा औ बेनिखायनो जोंनो सासे एक्ट्रेस नांगौ जादोंमोन आं ओंखायनो नोंखौ फसायदोंमोन दा नों थांनो हागोन हाया थांनोथ' हायो नाथाय है जेबो दाथा नुथाय गैला थौदो थौ गाखोदो थांबानो आयौ दानो थौदो बिदिबालाय हेल' लोगोफोर फेसबुक मैया गोबावथार जाबायमोन नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरो भिडिअआ बोरै जादों कमेन्ट खालामनो दाबाव दै बाय